खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आं दिनै बै समाव जों गुबुन रायजोआव थानाय समाव जोंनि दैदेनगिरिफोरनि जोंनि सिनियरफोरनि गथ' गथायखौ जों एसेबाबो बामनो मोनदोंमोन एसेबाबो जों गेलेनो मोनदोंमोन बेफोरखौनो आं गोसोखांनानै भिडिअ खालामनो सानदोंमोन बे गथ'फ्रा माब्रै फरायनानै दं माबाफोर साख्रि बाख्रि मोनबाय नामा बेफोरखौ गोसोखांनानै आं खालामनो सानदोंमोन नाथाय आं साननैसो उनावसो खालायसिगोन आं दिनै बर' माहारिनि माखासे जाबाय थानाय जाथायनि सायावसो आं दिनै न'खर बायफ्लेनायनि न'खरनि सोमोन्दैसो आं बुंनो दिनै फैदों गिबियावनो आं निमाहा बियो जोंनि बर' माहारिनि बिमा माहारि बिब' बिनानाव गासिबो बर' रायजो राजानाव आङो आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आं निमाहा बियो दा आङो खावलायो अजाफोरनिफ्राय जानगाराव थानांगौ अजाफोरनि खोथा लानानै दिनै अनेक न'खरफ्रा बायफ्लेयो अजाफोरनि खोथाखौनो दिनै गनायना लायो बर' माहारिनि रायजो राजाफ्रा दिनै गासिबो नङाबा दिनै साफा सानै मानसिफ्रा अजाफोरनि खोथा लानानै दिनै न'खरा बायफ्लेयो माबोरै बायफ्लेयो आं बुंनि जाय दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंहा दिनै साखाथियाव कम्पानि गैया इन्डास्ट्रि गैया गिदिर बागान गैया गिदिर गुबुन जायगायाव मावहैनाङो न'निफ्राय जों 3-4 घन्टा गोजानाव जों मावहैनाङो थिग दिनै हौवाया अबेबा कम्पानियाव खामानि मावहैबाय अराय सम बे टाइमाव गबाय बे 4टा बा 5टायाव मालाबा मा जायो अभार टाइम मावनो गोनां जायो बे अभार टाइम मावनो गोनां जानायाव मोनालाङो बेफोराव आरो हिनजावफ्रा मोनसे सन्देह थानोसैलाय आरो मालाबा जुदि नों हाजिरा मावनानै अबेबा न' खाथिफ्राव मावोब्ला न' खाथिनि 1 घन्टा 2 घन्टा नों गोजानाव मावोब्ला मा जायो मालाबा हाजिराखौ मावखांनानै टाइम मथे गखांनानै फैसानि थाखाय नों नेनो गोनां जायो टाइमा बोरै अभार जानोसैलाय बिदिनो मालाबा टाइमाव गबाबो मालाबा मा जायो लामा फैनायावनो लोगोफोरखौ लोगो मोनसिगोनलाय लोगोफोरखौ लोगो मोनना लोगोफ्रा बुंसिगोन नै खापसे लोंलां बे खापसे लोंलां होननायावनो लोंफानानै हिनजावा फन हरसिगोन बे हिनजावा फन हरोब्ला आं थांगासिनो दं होनना बुंसिगोन हिनजावा साननोसै फैगासिनो दं मानसिया दाबो मोनफैदिया आरो लोगोफ्रा बुंसिगोन रलै दिनैसो लोगो मोनदों फाग्ला एसे लोंबाव बिदिनो लोङैनो होथौसिगोनलाय गाबोन एसे समफोर एसे लोंनानै बिदिनो अयबाक जालांनानै बिदिनो हिनजावा बायदिना सन्देह जासिगोन जानानै आरो हिनजावाबो आं र' बार्डे नांनि बेबो गोसो बायदि खामानि मावो बिदिनो हिनजावाबो हौवानाव सोंला बिहाव बिखुनजोनाव सोंला गथ' गथायनावबो खिथालांला बेरायहैसिगोनलाय बिदिनो मालाबा खामानि मावना फैयोबा हिनजावखौ हौवाया लोगो मोनला मालाबा गावनो मेंना फैनानै ओंखाम ओंख्रि संनो जानानै थानो गोनां जायो बेयाव हिनजावखौ रायसिगोन फंनै हिनजावा सानसिगोन नोंल' बेरायनो हायो नामा आं बेरायनो हाया नामा बिदिनो दावराव दावसि जासिगोनलाय माने जोंबाय थानाय अराव बुगदावना होयोबा अरखिया बेयाव बेदेरखायो ओमफ्राय मोनसे खोथाखौ आं खावलायबावो मानो होनबा जाय खामानि मावग्रा मालाबा नोङो खामानिखौ थाब मावनो हायिनि थाखाय रायजागोन मेनेजारजों मालाबा खामानि मावनाया मोजां जायिनि थाखाय रायजागोन मालाबा ओरैबायदि थाब सफैनो थाखाय रायजागोन बिदिनो अनेक हाजिरा थुजिरा मावोबा गुबुनफोरजों रायजानो गोनां जायो गुबुननि आथिङाव थिग दिनै बे रागानि खबाव न'आव थांनायाव जुदि हिनजावा मालाबा दाख्रायोबा बेयावनो हौवाया हिनजावखौ फंफा-फंनै बुफ्लांसिगोन रागा जोंसिगोन आरो हिनजावा सानसिगोन हाब आंखौ खामानियाव थांनानै बे बेलेग हिनजाव गोसोथोनानै आंखौ रागा जोंदों उमुक जोंदों बिदिनो नांलायनाया देरसिन जालांसिगोन दावराव जालांसिगोन गाबोनसो दिनै एसे हिनजावा मा खालायगोन अजानाव नायखांसिगोन अजाया बे समावथ' चान्स मोनसिगोन अजाया बुंसिगोन नोंनि हौवाया हिनजाव गोदान गोसोथोदों उमुक गोसोथोदों ओरैबायदि बुंदों नों थाबिस ला फुजा हो ओरैबायदि खालाम होनना बुंसिगोन हिनजावा हौवा फैसा खामानि मावनाय खस्थ'खौ लांखुमा बिदिनो फुजा बादाल होसिगोन थाबिस गानसिगोन मुलुग खालायसिगोन दानाथ' बे थाबिस थुबिसाबो खाथिला गोसोआनो फोथायाबा गोसोआनो गावनो साफा गैयाबा अब्ला बे नों खाथिबावनो गोसोआनो साफा गैयाबा माने गावनि गोसोनि फोथायनाय थाबिसफ्रा गावनि गोसोनि फुजाफ्रा गावनि गोसोआ अरायसम साफा जानांगोन अब्लासो मानसिखौ सोरबाया जुदि दाय मोनोबा नों बुजायनांगोन रायनानै नांलायनानै मालाबाबो समाधान खालायनो हाया जों दा दिनै नुयो बर' हिनजावफ्रा हौवाखौ माबा मोनसे खोनायोबा दों थांनानै मानसिफोरनि गेजेराव रायनाय हौवाया थांस्लाबनो हायो बखिनाय बेफोराव मा जायो न'खराव दावराव दावसि जायो जुदि आखलखौ गारजेनदोंबा नों बुजायनांगोन अब्लासो नोङो साफा खालामनो हागोन दा अजाया बिदिनो थाबिस थुबिस हरसिगोन फुजा थुजा बानायनो होसिगोन बिदिनो बायदिनानो माबा गस्लानो जिनो जोमनो बिदिनो बिहरसिगोन दाना नों लाङै दा बुंसिगोन दाबो मानो खाथिया बे समाव बुंसिगोन अजाया बे मुलि जुसुलिजों खाथिला बेनाव बिराद थैयाव हाबखाबाय हारायाव हाबखाबाय नों बेनिफ्राय जानगार जादो ओरैबायदि जादो नै बेयावनो मा जायो हिनजावफ्रा गुबुन हौवाफोरखौ नागिरसिगोन अबेबा जायगायाव थांसिगोनलाय थिग अजाफोरनि खोथा लानानै बिदिनो न'खरफ्रा
गावस्रायो दा आं बिनि थाखाय खावलायो अजाफोरनि बुंनायफोर खोमसि फोथायनायखौ गारनानै गाव गाव जुदि खस्थ' खालायफायोबा हौवाफोरजों समान समान अब्ला बुजिगोन थाखा फैसाखौ खामायनो थांनायाव नों सोरजोंबा रायजानाय मालायनि आथिं सिङाव थायोबा नोङो नेनो गोनां जागोन सानखौनो हर खालायनांगोन हरखौनो नोङो सान खालायनांगोन गुबुननि आथिं सिङाव थायोबा थिग बिनि थाखाय दिनै आं खावलायो बर' लिडारफोरखौ जोंनि जायगाफ्राव कम्पानिफोर खुलियोबा दा जोंनि गेजेराव माहाजोनफ्राबो दाहोना रुवाथि लाला आरो जायफोर साख्रियालफ्राबो दाहोना रुवाथि लाला दा अबाव थागोन दुखियाफ्रा दा बिदिनो अबावबा जायगाफ्राव थांनोसैलाय बिदिनो नांलाय खमलाय जासिगोन जानानै मा जायो आं बिनि थाखाय खावलायो जोंनि बर' माहाजोनफ्रा जोंनि साख्रियालफ्रा जोंनि गिदिर गिदिर मालिकफ्रा गाव गावनो हा हुआव दाहोना रुवाथि लानानै खेथि मावनानै जा मानो होनोब्ला गावनि देहायाबो सांग्रां जानानै थानो हायो आरो गावनि मावनायखौ दांलाय बिलिलाय संनानै जानो हायो आरो देहायाबो माखासे राफोद जायो देहानि थाखायबो मोजां गाव गाव मावनानै जानाय खेथिफ्रा मुलि होआ मा होआ दा जों बायना जानाय मुलिफ्रा मा जायो हरसेयावनो बिबार बारो हरसेयावनो फिथाइया जाजानाय जायो अखानायैनो संजायो बे मा जों दिनै मोनसे गिथावना जों मेडिसिनसो जागासिनो दं थिग जों दिनै बिनि थाखायनो जों दिनै खैफोद देहाखौ जों दिनै गावनि बैसोखौ जों दिनै गाज्रि खालायनानै आगोमा जिउफोरखौ जों दिनै गथ' गथायखौ जों फुरा साननाय बादि जों जाफुंहोआलासिनो दिनै गथ' गथायखौ जों उन्दै समावनो नागारलांनो गोनां जायो जानायनिफ्राय जायो बेफोरो दा आं बेखौनो खावलायो बर' माहाजोनफ्रा दाहोना रुवाथि लानानै मावनानै जानाया मोजांसिन बेखौनो आं खावलायो आरो मोनसेया जाहैबाय दानि बे बेमार जालाबायनायफ्रा आं बुंनो हायो बै समाव जोंनि एनडिएफबि दैदेनगिरिफ्रा बै समाव जेब्ला जों वालेस होनना बुङो अके टके होनना बुङो बे अके टकेखौ फरेननि मानसिया एनडिएफबि दैदेनगिरिफोरनो ट्रेनिं होदोंमोन बे साथा बायदि माने दिन्दांदां लावथि बायदिखौ मानसिनि सिदा लानो मोनांगोन मानसिनि सिदा लायोबा मा जायो मानसिनि ब्रेनाव मानसिनि हार्टआव मानसिनि माबायाव आक्रमण खालायो होननानै बेखौ सिदा लानो होआंगोन जाय सिदा लायो पानिस लानांगोन बेनि थाखाय आं खावलायो बर' रायजो राजाफोरखौ मबाइलजों दिनै जों खेला गेलेनाङा मबाइलखौ जों दिनै आंगो सानना लानाङा मानो होनोब्ला मबाइल होननाय बुस्थुआ डेन्जार बुस्थु आमेरिकानिफ्राय जों दानो फन खालायबा जों लोगो लोगो रायलायनो हायो होमबा बे मबाइला बेसेबां डेन्जार बुस्थु बेखौसो आं खावलायो जों ट्रेनिङाव जोंनो दैदेनगिरिफ्रा जोंनो फोरोंदोंमोन बुंदोंमोन बेखौ आङो खावलायो वालेस टुवालेसखौ जों मानसिनि सिदा लानो मोनांगोन बिनि थाखाय आं खावलायो मबाइल होननाय बुस्थुआबो डेन्जार बुस्थु बेखौनो जोंनि बर' रायजो राजाया सांग्रां जानाया मोजां दा जों दिनै प्रेसार होनना बुङो डक्टरा थैया दावखोनानै थैयोब्ला आरो माथो साथो गोमानानै जुदि हां लाख'नो हायाबा बेखौ हार्टनि बेराम होनना बुङो मबाइल होननाय बुस्थुआ डेन्जार मबाइलनिफ्राय जों बारग'नोबा मा जानांगोन अराय सम जों मबाइलखौ ITI फरायनायफ्रा मोनसिगोन मानो होनबा दिनै मबाइलखौ जों खोमायाव लाना रायलायो दिनै थै ब्लक जायोबा बा थैया दावखोनानै मानसिया थै थांफिननो हायाबा थैनि लामाखौ ब्लक खालायोबा थैखौ बे मबाइल होननाय बुस्थुआ ब्लक खालायनो हायो मानो होनबा अके टकेखौ जों बे समाव डेन्जार होननानै जों गनायनो हादोंमोन अब्ला जों दिनै मबाइलखौ मानो डेन्जार होननानै गनायनो हाया बेखौसो आं बर' समाजनि गेजेराव आं खावलायनाय बर' हारिनि गेजेराव आं खावलायदों जों जेब्ला एनडिएफबि आफादाव दंमोन गुबुन फरेननि मानसिया जोंखौ अके टकेखौ मानसिनि सिदा होनो खुनु माबा गैयामोन मानसिनि सिदा लानो मोनांगोन मानसिनि सिदा लायोबा मोनसे गिथावना मोनसे जाथाय जानो हागौ होननानै बेखौ बेन खालायोमोन दा आं बेखौनो खावलायो मबाइलनि बुस्थुआ डेन्जार बुस्थु मबाइलखौ जों दिनै मोजाङै बिजिरोबा दिनै बे प्रेसारनि मोनसे बेमारफ्रा दिनै हार्टनि बेरामफ्रा दिनै मानसिनि दिनै साननो हानाय गोहोखौ खमायनाया मबाइलनिफ्राय जादों होनना जों गनायनो हायो बेखौनो आं खावलायो मबाइलनिफ्राय जानगार जानांगौ सम गोनां जायोबा गोजाननिफ्राय लाउड स्पिकार होना रायलायनांगौ खोमायाव रायलायनाया डेन्जार बुस्थु मानो होनबा दिनै जों फ्राय बागाव नुदों मानसिया माने प्रेसार जानानै माइन्डआव केन्सारनो बे मबाइलनिफ्रायनो केन्सारा साग्लोबो मानो होनबा सिंनि थैखौ बे ब्लक खालायनो हायो बे थैया ब्लक जायोबा मा जायो बे थैया दसे सम जुदि ब्लक जायोबा बेहाय मोनसे जेरै फुख्रियाव दैया जमा मोनसे बे दै फाखनाव मोनसे लेथ्रा जमा जाया होमबा थिग बे थै जमा जायोबा बेयाव गाराय जायोबा केन्सार जायो बेखौ आङो खावलायो बर' समाजनि गेजेराव मबाइलफोरखौ एसे गोजानाव थानानै लाउड स्पिकाराव रायलाय खोमाफ्राव लानानै एकदम खोमायाव उन्दुथाबनानै फनखौ दारालाय बेफोरनिफ्रायनो बिजानुफोर जायो आरो मबाइला डेन्जार बुस्थु आं बेखौ माने आंनि बुंनाया जानो हागौ आं माने आफादाव थानानै जेब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा गुबुन कान्ट्रियाव ट्रेनिं मोननायाव जोंखौ फोरोंदोंमोन
अके टकेखौ मानसिनि सिदा लानो मोना नाथाय जों अके टकेखौ जुदि जों डेन्जार होननानै जों गनायनो हायोब्ला बा मबाइलाबो डेन्जार आं बेखौसो आंनिफ्राय आङो रायजो राजानिसिम आं फोरमायहरो मबाइलाबो डेन्जार बुस्थु मबाइला मा डेन्जार बुस्थु लोगो लोगो 1 किल'मिटारनिफ्राय अबेबा एकदम बेलेग कान्ट्रियाव थानानैनो मबाइलाव फन रायलायोबा बे मबाइला डेन्जार बुस्थु दं डेन्जार बुस्थुआ जाहैबाय बेयो मानसिखौ दंस खालायनो हायो मानसिनि ब्लाडखौ सेस खालायनो हायो दा जों दिनै बे प्रेसारनि माबाखौ जों मिथियो मबाइलनिफ्रायनो जों दिनै सोमजिदों होननानै जों गनायना लानो हायो आरो हार्टनिखौबो जों बे मबाइलनिफ्राय जों गनायना लानो हायो आरो जों दिनै केन्सारखौबो जों बेनिफ्राय गनायना लानो हायो माने अबेबा समाव थैजों बेहा मोनसे कानेक्सन दङ ब्लाडजों बे ब्लाडआव अबेबा जायगायाव जुदि ब्लक जायोब्ला बे केन्सारनि मोनसे डक्टरा जि जायगायाव गाराय जादों सिङाव गाराय जादों बेखौ केन्सार होनना बुङो दा बेखौनो जों गनायनो हायो आरो जेनेबा थैया दावखोनानै गोलैनानै थैयोबा बेखौ प्रेसार होनना बुङो थिग थैया दावखोलांनाय दावखोलाय खारलाय जानायाव बे थैया बन्द जायोबा मानसिया बिनि सक्ति गोहोआ बन्द जायोबा मानसिया थैयो बेखौनो डक्टरा बुङो प्रेसार आरो हार्ट जेब्ला नों बे थैया बन्द जायोबा नों एकदम हां लाख'नो हाला थैयो मानसिया बारब फुराब बेफोरावबो माने मबाइलनिफ्राय जायोना जोङो बुंनो हायो दा आङो लेखा गोरोंफोरनि सिगाङाव आङो आंनिफ्राय साबसिन आरो जायफोर ITI फरायनाय बिसोरो बिथांमोना साबसिन बुजायना होनो हागोन होननानै आं खावलायो आरो मोनसे सेक्सनि खोथाखौ आं बुंबावनोसै लास्टआव जोंनि गेजेराव दिनै ड्राग्स बुस्थुखौ जों इउज खालायो दिनै ड्राग्सआव मा थायो जुमाय सिगारेट थांखु बिरि सिगारेट लोंनायफ्रा जोंहा अभार जाबाय दा सेक्सनि बेलायाव जोंहा दुरबल जायो दा दिनै सेक्सनि बेलायाव माने माखासे नांलाय खमलाय जायो न'खराव दिनै फोथायलायनाय थाया नोंथांनि देहाया मा जाखो गोदोनि दिनाव गथ' 10-12 जन गथ' खाङोमोन मानि थाखाय खाङोमोन गोदोनि दिनाव जुमायखौ लिमिट लोङोमोन आरो बिदिनो माखासे सिगारेटफोरनि माखासे बै समाव नुवामोन ड्राग्स नुवामोन आरो माखासे टाइम मथे लोङो जुमायखौ दाथ' माने आनलिमिट फुंनिफ्राय सानसे लोङो होमबा बे सेक्सनि बेलायाव मा जागोन बियो दाथ' नों गथ' सानैल'सो खाङो गोदोनि समाव 10-12 जन गथ' खाङोमोन गावनो खेथि मावो गावनो जायोमोन टाइम मथे जायोमोन नाथाय बेफोराव गावनो आबाद मावना जायोबा सक्तिनि बुस्थु मोनजायो मेडिसिन गैया बेहाय आरो माखासे जाहैबाय मबाइल गैयामोन आरो लोंनाया टाइमाव लोङोमोन थिग दिनै सेक्सनि बेलायाव जोंहा ड्राग्सनि थाखाय दिनै जादों होननानै जों बुंनो हायो दिनै सेक्सनि बेलायाव न'खरा गावो बेनि थाखायनो जुदि ड्राग्सखौ जोङो जुदि बन्द खालामनो हायोबा ड्राग्सआव गासिबो गोलैयो जुमाय थांखु सिगारेट जिखुनु जाया निसा बुस्थुआनो ड्राग्सआव गोलैयो बेनि थाखायनो जोङो ड्राग्सनिफ्राय जों जानगार जानांगोन सेक्सनि बेलायाव माखासे जों दिनै सेक्सनि बेलायावबो दिनै न'खरा गावो आरो माखासे खोमसि फोथायलायनायावबो जोंहा न'खरा गावो बेनि थाखायनो आं खावलायो बेमार जायोब्ला जों सिखा बौवोबा हाग्राखौ देनानै फुननानै बे हामोमोन गोदो उदै सायोबा अमर लथाफोरखौ देबा जों उदै सानायफ्रा हामोमोन खर' सानायफ्रा हामोमोन खर' सायोबा हाग्राफोरखौ देनानै जुदि गुसु खालायोबा जिखुनु जाया जि गिसिखौ नों दैयाव सोमनानै खर'आव खाना लायोबा मालाबा खर'आ सागायो नाथाय बेयाव अजाफ्रा बेयाव मन्त्र रायनांगौ खोथा गैया नाथाय जों दिनै अजाफोरनि खोथाखौ लानानै न'खरखौ बायनाय नुदों थिग आं बेखौनो खावलायो अजाफोरनि बुंनायखौ जानगार दोननानै गावनि गोसोआ थि जानांगोन जुदि हिन्जावा जुदि आखल गाज्रिबा हौवाया बुजायनांगोन आरो हौवानि आखला गाज्रि जानो मानो मोजां नांलाय खमलाय नों मालाबाबो बुजायनो हाया न'खरासो गावो जिद नाङो आरो माखासे थाखा फैसा खामायनांगौआव नांलाय खमलाय जायोबा हौवाया जे जि जाबा जाथोंलै आं खामानियाव गोसो होला थादोंसै आं थाखा फैसायावबो नों इनकाम जाला आरो ना खामानि दामानियाव अरला बेयावनो न'खरा दंस जालांसै खामानिबो गोसो होला न'आव थांबाबो जुदि सुगानो गैयाबा नांलाय खमलाय जायोबा माबा जायोबा बेयावनो मा जायो मानसिफ्रा नांलाय खमलाय गावजों गाव न'खरा बायफ्रुयो दा आंनि बुंनायाव गोरोन्थि आरो आंनि निमाहा बियो बर' रायजो राजानाव गासिबो बर' हारिनि गेजेराव जोंनि बुंनाया जानांगौ बे नङा आं बर' रायजो राजाखौ आं खावलायो बर' लिडारफोरखौ जोंनि जायगायावनो इन्डास्ट्रिफोरखौ खालायना हो आरो मोजां साख्रियालफ्रा मोनसे आबादारिफोरनि थाखाय सहाय हो बिनि थाखाय आं खावलायो बिनि थाखाय आङो अजाफोरनि जानगाराव थानांगौ होनना आं खावलायो मानो होनबा अजाफोरनि बुंनाया जुदि जाजोबोमोनबा जोंनि साननायफ्रा गासिबो जाजोबगौमोन आं बेखौनो खावलायो बर' रायजो राजानाव